खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय जों दायो बैसागु मोसानो ओंखारबाय आरोना बिहामजो पार्टि गोजा आरोना ओमफ्राय नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय माबायदि मोसायो जोङो मेथाइ खननानै मोसाया आरो जोंना ओरैनो मिउजिक दामनानै मोसानोसै जोङो मेथाइबो खननो रोङैया जाबाय स' नोंथांमोनहा लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय मोसा खेबाखै